आब' नों आंखौ लाखोमानो दासान आं गासिबो आंनि मेगनजों नुबोजोबदों नों मानो बेबायदि खामानि मावदों संसारा नोंनि आखायाव रां दंना गैया बेखौसो नायो आगै सोमखोर गोसोखौ नङा रां थाब्लासो मानसिया अननाय आरो सनमान मोनो जुदि मानसिनाव रां गैयाब्ला अननायाथ' गोजाननि बाथ्रा न'खराबो नोंनि गोजान जायो नाथाय बे न' बां धोन सम्पतिया आं मिथिगौ बे धोन सम्पतिया आइ आफा गोमालांनायनि उनाव आंनि नामाव जादों नाथाय बे बाथ्राखौ खायफाया मिथिया न'आव थानानै फंबायनि खामायनाय जाग्रा होनो बेनिखायनो आं बे थांखिखौ लादों आं बे नोंनि थांखिनि बेरेखा जानो लुबैयो आब' आं साना जे बे नोंनि मान सनमान धोन सम्पतिया सासे गियान गैयै हिन्जावनि थाखाय निलाम जाथों होनना आं दिनै मोनथिबाय आब' हिन्जावफोरखौ महरजों मोजां मोनना हाबा खालामजाया बिनि जेसेबां मोजां महर एसेबां गाज्रि गोसो नोंनि बे बाथ्राखौ आं मानियो सोमखोर नाथाय गासिबो महर मोजां हिन्जावफोरा बेफोरबायदि जाया होनना आं सानो ओइ लाजियासै नोंसोरो बिब' फंबाय बिदि न' सिङाव जिरायनानै खोथा रायखोमानो सिमा खुगाखौ दङ होननानै खुगायाव जा खोथा फैयो बेखौ बुंनो नाङा बाथ्रा बुंनायनिबो लिमिट थायो नोंनि आखला खिन्थु सानसेनि उनाव सानसे बे न'आव बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दं गोबां सहायबोबाय आङो खिन्थु बाराखौ आं सहायनो हानाय नङा मा खालामनो नोंलाय मा खालामनो सहायनो हायाबा मा खालामनो बारा गियानि आखल दादेखायहाय बेयाव आंनि सिगाङाव सिगांथारावथ' नोङो फिसाइजों बेफोरबायदि मान गैया सनमान गैया गोरा रावजों रायलायनायखौ बन्द' खालाम आं नोंनि फिसाइजों माबायदि रायलायनांगौ बेखौ रोङा नामा नोङो नों आंनि मोदोमाव आखाइ होनाया दिनैनिल' बाथ्रा नङा सोमखोर आरो आं बेखौ मालाबाबो बावनाय नङा दिनै नोङो गावनि मोदोमाव जेसेबां आखाइ होजाबोदों बेयो नोंनि दायावसो सिमा नोंनि आखलनि थाखायसो आरो नोंबो बे बाथ्राखौ मिथिखागौ नाथाय नों गनायनानै लाया जुदि आंहा बे न'आव थानानै जेबो सनमान गैयाबा एसेबो बुंनो मोन्थाय गैयाबा आंहा बे न'आव थानोबो मोन्थाय गैया आरो आंखौ गोसोखांनानै गाबनायनि सेस्था दा खालाम खारन नों आंखौ गाबलाबो मोननाय नंला थांसै नै मानसिया आइ आफानि न'आव था नोंनि नोम्ब'जोंनो आंखौ गोसोखांना लायनो नायनो सेस्था खालामनानै जेबो मुलाम्फा गैया थारैनो बे जोंनि न'खराव सुनिया जायगा लामारबाय सानसेबो गोजोननाय गैला सानसेबो सान्थि गैला जानो लोंनो गोजोनला इसोर माब्लानि समाव गोजोन फैगोन जोंनि बे न'खराव मानसिनि अख्रा गोसो आरो सन्देहआनो दिनै बे न'खरखौ सिलिंखार खालामलांनायनि लामायाव लांबाय आं दिनै नायगिरि बिथांमोनखौ आखाइ खबजबनानै बुंदों मानसिनि अख्रा गोसो आरो सन्देहआ न'खरखौ सिलिंखार खालामनो गोबाव सम लाया बेनिखायनो सोरनिबा गोसोआव जुदि गाज्रि सन्देह आरो अख्रा गोसो दङब्ला दिनैनो गारदो नङाब्ला आंनि बे न'खर बायदि गोजोन गैयै जागोन जाय बिब'आ दिनै बिमा बिफा गोमालांनायनि उनाव बिमा बिफानि अननाय होनानै फोरोंबोदों फेदेरबोदों दिनै बे बिब'नि मेगनाव मोदै दिनै आंनि बिब'आ मा गोरोन्थि मावदों आंनि थाखायनो बेफोरबायदि मेगनाव मोदै बोहैनांबाय दिनै आं जे गोरोन्थिखौ मावदों आं सानो बे गोरोन्थिया माब्लाबा निमाजाथाव नङा दागाब आगै दागाब आंहा दिनैबो फोथायनाय दं इसोरनि अननायाव जोंनि बे न'खराव सानसेबाबो गोजोननाय फैगोन बै समसिमल' गोसोखौ हमथानानै था दिनै जेसेबां गाबनांदों बेनिफ्राय बांसिन जोंनि बे न'खराव सानसे रंजानाया फैगोन आंहा फोथायनाय दं आंहा दिनै आंनि हिन्जावा न'निफ्राय ओंखारलांनायनि जेबो दुखु गैया आब' दुखुआ बेसो दिनै बिमा बायदि बिब'नि मेगनाव मोदै बेफोर गासिबो आंनि थाखायनो बे संसाराव मेगननि मोदैया जेबो बेसेन गैला आगै सोमखोर
मेगननि मोदैखौ रावबो बेसेन होला जुदि गावनि गोसोआव साननो हानाय गोहो दंब्ला गावनि गोरोन्थिखौ गाव बुजिनो रोङोब्ला गावनो सानसे गिदिंनानै फैफिनगोन बे थां अफिसाव थाङो थां नोंहाबो दा लेट जागोन दिनै आइ आफाया थांनानै थानायमोनब्ला बेफोरबायदि समखौ नुनो मोननाय नङामोन खोमा नाथाय इसोरानो बेखौ हामजायाबा जों मानसिया हास्थायनानै मा जानो नै खबर गैया दबर गैया बोरैथो हारसिं फैखो जावैसोआलाय बोरैथो मोनथिया आं मालायखौ आरो बेनि न'आव थांफिनो होननानै बे न'आव फैयाखै आं मा जालायखो बेबा सोमखोराखै बेफोरखौ नों मा खालामदों जायखौ नोङो नोंनि मेगनजों नुदों आब' नोंनि लोंनाय जानायजों नोंनि दुखु दाहाया गोजान जायाखै नाथाय बाङोसो नोंनि देहायासो गाज्रि जायो जौआ मानसिनो नंखाय गोहो होयो आगै नों बे गोहोजों दाजुजि सिलिंखार जालांगोन दिनै फिसाइ जानानै बिसिनि फंसे खोथा खोनासंजाया फिसाइ जानानै बिसिखौ फंसे बाथ्रा बुंनो हायाब्ला अब्ला दिनै फिसाइ जानायनि मुलाम्फाया बहाथो आब' दिनै आं बेखौ मोजां मोननानै हाबा खालामनानै लाबोदोंमोन आब' सिख्ला समावब्ला मोजां मोजां बाथ्रा बुङोमोन आब' नाथाय हाबानि उनाव बेफोरबायदि गाज्रि महर लागोन होननानै आं सानाखैमोन आब' दाबायदियाव आंनि दुखु दाहाखौ लानानै सोरबा आंनो बिसि लोंहोयोब्लाबो आं मिनि मिनि लोंनानै थैलांनो हागोन आब' खमसे खम बे अनलायनाय गैयै संसारनिफ्रायथ' उदां जागोन बिदि दा बुङाखै नोंनि नम्बुआबो दाबो थैयाखै नोंहा फंबाय दं बिब' दं नों फंबाय बिब'खौ गोदाव सोराव खालामनो दा सान दिनै बे संसाराव रावनिबो अननाय मोनखाला जोङो बिब' फंबाय अनलायाबा सोरथो दंबावो बे संसाराव एसेबां अनोमोन आं बेखौ थेवब्लाबो बे आंखौ गाज्रि सन्देह खालामो अनब्लाबो अनजाया बे संसाराव अननाय होननाय सोदोबानो गोमालांजोब्बाय आगै रावनिबो अननाय सहाय आसा खालामना जेबो मुलाम्फा गैला फैदो आगै सिखार बेफोरबायदि लोंबाय थायोबा नोंनि देहाया मा जागोन हेल' आब' माबोरै दं जोंनि बे न'खराव गोजोननाय गैथ'आ आगै नोंहालाय माबोरै दं आं मोजाङै दं आब' आदा बाजैमोनहालाय सिगांनि बायदियैनो दं नामा दासिमबो सिगांनिफ्राय गाज्रिसिनसो जालांबाय नोमबाजैयाबो मैया थफ्ला थफ्लि लानानै ओंखारलांदोंसो नोंदायाबो सामफ्रामबो अफिसनिफ्राय जौ फेनानैसो फैग्रा जाबाय मा जालांबावगोन जाखो बुजिनोनो मोनला माबोरैथो एसेबो बुजिनो रोङै जालांखो बाजैयालाय हाबा जानायानो गोबाव जायाखै जुदि दिनैनो बेफोरबादिब्ला मा थैजासे संसार जालांनो हागोन दे हाबानि उनाव बेफोरबादि थांखि दंमोनब्ला हाबा जायैयानो साबसिनमोन ना माथो होनबावनो आगै
नोंना फरायनायफ्रा मोजाङै सोलिखादोंफा? आंनि फरायनायखौ लानानै सिन्था दा खालाम आब'। आंनि फरायनाया मोजाङै सोलिगासिनो। दे होमबा आगै, आं ओंखाम ओंख्रि संहैग्रोनि। दा सम मोनबा हरफिनगोन आं। नों दा आब' अफिसाव थांनाया ओंखाम जालाङाखै? दा जौ फेनानैसो फैयो ना मायोलाय? जागोन दे आब', गावखौ जोथोनै लाखि। जागोन दे आगै। हा खोथा गैया बाथ्रा गैया मा सिरि फैनानै थाफैखो? मा जादों? जावैसोआलाय माथो फैफायाखै? फैफायाखैसो होनदों नों। सानफ्रामबो फुं बेलासि बेजों बुजाबाय थानांगौ आं। थांफिना माथो आं बेनि न'आव। दाय गैया गाराखिसै ओरैनो बुदों बे। नोंहाबो फिसाजोखौसो सन्देह ना? रावजोंबो फोथायजानो अनजानो मोननाय नंला नामा आंलाय बे उजिगासेयावलाय? खोनासंहाय, बिसि फिसायनि गेजेराव सोरनि गेजेरावथ' दावरावसि जाया। आरो बिसि फिसायनि गेजेराव दावरावसि जायोबानो न'आव खारबोनांगौ बेथ' नङाना। गोदोनिफ्रायनो नोमफाजों आंजोंबोथ' रायजो जानायाव गोबां दावरावसि जाबोदों। आंनि गोरोन्थियाव बुजादोंबो रायजादोंबो। थेवबो आं दिनैसिमबो न' नागारनानै थांफेराखै। जाहोना गोरोन्थि सानलायनाया न' नागारनायजों गोजान जाया। मोजाङै जिरायलायनानै सावरायलायनांगौ। दा नों उन्दै नंला, हाबा जाबाय। हाबा जानाय सोदोबा ओरैनो खेला खालामजानाय नङा। मानसिया समजों लोगोसे गावनि आखल आखुखौबो सोलायनो सोलोंनांगौ। सोलायनो रोङाबा मानसिफोरजों मिनिजागोन। आंनि खाफाला बिदिनोसै नामा बे जिउ मोनसेखौ लानानै? जेरावबो बुजायजानाय, जेरावबो गियान फोरोंजानाय। गियानखौ फोरोंजानाय जानो नाङा आइ, फोरोंग्रासो जानांगौ। दिनै नोङो नोंनि फिसायखौ रागा जोंनानै न'आव फैदों। दिनै गावनि बिसिया खोथा गैया बाथ्रा गैया न'निफ्राय ओंखारबोदों। बे बेलायाव बिनि गोसोआव माबायदि दुखु दाहा थागोन? बेफोरबायदि बाथ्राखौ साननो हानाय जानांगौ आइ। दिनै नों बेजोंनो जुगि जुगि थैस' थांस' संसार जानो होननानै थांबाय जेला, नोङो बेजोंनो था। गोरोन्थि सानलायनायखौ मोजाङै रायलायनानै फोजोबस्रां। बेबायदि न' नागारनानै फैनायजों गोरोन्थि बुजिलायनाया गोजान जाया। ओरैबो सान्थि गैयाबा दस्रायावसो थांगारगोनहां। न'खरनि मानसिफोरजों गोरोबनो रोंनांगौ आइ। गावनि देरसिनफोरखौ सनमान होनो रोंनांगौ। फिसायखौ मान होनो रोंनांगौ। फिसायजों गोरा गोरा रायलायनो नाङा, अब्लानो बिसि फिसायनि गेजेराव दावरावसि जाया। आं दिनै नोंनो फिसायखौ खुसियै दोननायनि माखासे नेमफोर खोन्थानि। हाबाया लाभ मेरिजआनो जा बा एरेन्ज मेरिजआनो जा, फिसायखौ मान होनो रोंनांगौ। आरो जेब्लायबो बिसिफ्रा फिसायनि सिङाव थानांगौ। बेफोरबायदि बाथ्रा मालाबाबो दारायलाय। जे बाथ्राखौ रायलायोबा बिनि गोसोआ मोजां मोना। जेरै सन्देह खालामनाय, रायनाय, लाजि फोनांनाय। बेखौ बिदिनो नाजावनानै ला। बेखौ मालाबाबो सोलायनो दानाजा।